धेमाजि जिल्लानि सिलाफोथार दखरा बैसागु फोरबो आफादा खुंगा 12थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो खुंदों। धेमाजि जिल्लानि सिलाफोथार दखरा बैसागु फोरबो आफादा खुंगा 12थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ सानथामनि गाबगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंदों। हाबाफारि बायदियै नैथि सानाव जोलुर बादायलायनाय आरो हारिमु बादायलायनाय आरो बारदै सिख्ला मोसानाय, बिहामजो हान्जानि मोसानाय, जावजा मोसानाय, हौवाफोरनि दुरुं बादायलायनाय, आइजोफोरनि दुरुं बादायलायनाय, सेंग्रा सिख्ला बैसागु हान्जा मोसानाय बायदि बायदि हाबाफारि जानानै थांदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव सिलाफोथार दखरानि सिङाव थानाय रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन गोबां माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। गिबियावनो बानजाय आफादनि जानानै सिलाफोथार दखरा बैसागु फोरबो बानजाय आफादनि जानानै नोंथांमोननि खौरांगिरिनिसिम आरो खौरां नायगिरि गासैनिसिमबो गिबियावनो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। सिलाफोथार दखरा बैसागु फोरबो आफादखौ देग्लाय 2 नं नाहरबारि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों। बिनिनो दिनै नैथि सान, मैया सेथि हाबाफारि जाना थांबाय, बिनिनो दिनै नैथि सान। जोंना बुलुर बादायलायनाय, दिरुं बोनाय, आइजोफोरनि काबादि गेलेनाय आरो हारिमु मोसानाय हाबाफारि जागासिनो दङ। मैयानो जोंना गोबां बे हाबाफारिया आवगायनांगौमोन। मैया बोथोरनि जिथुनिखि थासारि गाज्रिजों, मैया जिथुनिखि बोथोर गाज्रि बारहुंखा बारनि गेजेरजों जोंनि बायदि मैया पेन्डेल बा स्टेज थासारिया एसेबां गाज्रि इसोरनि अननायाव जालांदिया। थेवबाबो अखानि गेजेरजों गोबां मोसाखावरि गोबां गेलेग्रा बिथांमोना बाहागो लानो हादिया आरो सम गोरोबदिया बोथोर गाज्रिनि थाखाय। बेनिखायनो दिनै बे हाबाफारिया जागासिनो दङ। गेलेनाय जिहेतु थांनाय मैया मोनाबिलिनि बारहुंखायाव माबाफोर खहा जादों नामा नोंथांनिफ्राय? थांनाय मैयानि जिथुनिखि बोथोर गाज्रि बारनि गेजेरजों खहाया ओरैनो एसेबां जादिया, 20% जालांदों। तिरपालफ्रा एसे बुखारदोंमोन, जिथुनिखि फ्लेक्स बेनार लागायनाय बेफोरखौ बुखारजोबदोंमोन। बेखौ जोङो फुंनि समाव दिनै जिथु बोथोरा मोजां इसोरनि अननायाव फुंनि समाव जोङो गोबां जोंनि मावथिफ्रा ज' जालायनानै आरो जोंनि बे दिमा हालामनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गासिबो गावनि खामानि होनना फैलायनानै जाहाथे बेखौ जोङो मावफामनाय जायो आरो खोब गुसुं समनि गेजेरावनो जोङो बेखौ थाग थिग खालामना लानो हायो आरोखि। बे समाव जिहेतु नोंथांमोननि बे दिनैनि जिहेतु हाबाफारि, बेनि गेजेरजों गोबां लोब रायजोफ्रा बाहागो लाफैदों। बायदि दिरुं बोनाय, बुलुर गेलेनाय, काबादि रंजानाय जोबोद बाख्नायथावना। बेखौ नोंथांमोना एसेबां मेहेरगोनां जाफुंहोनायनि सिगांफ्राव माबाफोर हाबाफारि लाखादोंमोन नामा जे नोंथांमोननि बे बैसागो बिदाय हाबाफारिया गोबां मेहेरगोनां जाफुंनांगौ होननानै रायजोफोरनि गेजेराव? जोङो सिलाफोथार दखरा बैसागु फोरबो एबारनि 12थि जिनिखि बेखौ जोङो जेब्लानिफ्राय बानजाय आफाद दानाय जादों, रायजो राजाफ्रा बानजाय आफादनि आंखौ आफादगिरि बा नेहाथारि जोंना बिनन्द नार्जारि बिथांखौ होनायनिफ्राय जोङो बानजाय आफादा गासिबो जयै जोङो जिरायलायनानै जोङो सावरायलायनाय मोनसे थि लानाय जादों जे आवगायफोर जिथुनिखि जोंनि 1निफ्राय 10सिम जालांबाय, एबार जाहाथे एसे सोलायनाया बेनो जायगा लाइजामनि गेजेरजों मिथिनायल' जायो। बेनिखायनो पाब्लिसिटिनि थाखाय पस्टार लागायनाय जायाखै। बे पस्टारखौ जोङो मोनफ्रोमबो गामियाव जोङो गांथाम गांब्रै खरि लागायनाय जादों आरो अभारफनजोंबाबो जोङो बहरबाय थानाय जादों। आरो मोनफ्रोमबो जोङो बानजाय आफादनि मेल मिथिङाव जोङो मोनफ्रोमबो गामिनि दैदेनगिरि आफादगिरि गावबुराखौ जोङो लेंहरबाय थानाय जादों जे एबारनि 12थि बैसागु सिलाफोथार दखरा बैसागु फोरबोखौ दिपा 2 नं नाहरबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव लानाय जादों। बेहाय नोंथांमोननि गामिनिफ्राय सेंग्रा सिख्ला बिहामजो हान्जा गासिबो पार्टिसिपेट खालामनाय जानांगौ। आरो एबार जों बेखौनो बाख्नायनांगोन बा बेखौनो जोङो गौरब होना सानना लानांगोन। थांनाय 1निफ्राय 10 जेसेनिखि जाबाय बेफोर गासिबो हरनि प्रग्राम जादोंमोन। एबार जों सानाव लादों, मानो होनोबा थासारिखौ नायनानै
बोथोर थासारिखौ नायनानै मानो होनोबा बिहामजो हान्जाफ्रा बाहागो लाफैनोबा गोसोबाबो हरनि समाव हाया गोबां खामानि थायो बेखौथ' बयबो मिथिखायो एबार बेनिखायनो जोङो साननैनि जिखुनु गेलेनाय हक गेलेनायखौथ' सानाव लाखानांगौ मोसानाय हाबाफारिखौबो जों एबार सानाव लानाय जादों बेनिखायनो लोब लोब रायजो राजाफ्रा फैनानै नायफैनो हानाय जादों आवगायनि बोसोरफ्राव हराव लादोंमोन किसुमान बोराय बैसोनि बुरि बैसोनि एसे उन्दै उन्दै बैसोनि बा बिहामजोफ्रा माने फैनानै नायफैनो हायामोन हरनि सम आरो जोङो सानाव लानायनि खारना बेनो अकल बिहामजो हान्जायाल' जे सानावबा माने सम सोलाबो बे नङा दानि थासारिफ्रा गोबां माने गाज्रि बेखौ मिथिखायो सोरबा गारजेनफ्रा निजिनि गथ' गथायफोरखौ फाथायहरनो नागिरा बेनिखायनो जों बेफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों जों एबार जोङो साननि प्रग्राम लानाय जादों बे साननि प्रग्रामाव आवगाय थांनाय बोसोरनि साय एबार माने बांसिन लोब लोब रायजोफ्रा ओंखारफैनानै माने मा होनना बुङो बाहागो लाफैदों आरोखि बेनि गेजेरजों नोंथाङा मा लाब जानो हागोन बायदि आन्दाज खालामदों एबार लाब जानाया बेनो जे सानाव लानायखाय आं बेखौल' लाब जादों फैसा मोनो गोबां मानसिफ्रा फैनानै नायफैनो हादों गोबां मानसिफ्रा फैनानै बाहागो लाफैनो हादों हरनि समाव गारि घरानि एसे सिंनि गामिनिफ्रा फैनो उसुबिदा सानावबा साइकेलजों हक थाबायनानै हक बा अट' रिक्साजों हक फैनो हायो जोङो बेखौल' लाब मोनदों जे गोबां मानसिफ्रा फैनानै नायफैदों सोरबा नायनानैबो सोलोङो आरो गोबां मानसिफ्रा बाहागो लानो सानदोंबाबो आवगायनि बोसोरफ्राव हरखाय माने बाहागो लाफैनो हायाखै गोसोबाबो एबार बाहागो लाफैजोबदों दा जोंना आन बोसोरफ्राव साननैयावनो जोंना जोंफ्रामोमोन फार्स्टनि आरो सेकेन्डनि मोनाबिलिनि 7-8 बाजियावनो जोबोमोन दिनै जों सानदों मोसाखावरिखौ जोङो हरनि 12 बाजिसिम जों लांनांगोन मानो होनबा गाबोन जोंहा अपेन सेसन दङ अपेन सेसनाव जोंना गोबां बर'नि जाथिनि हारिनि सोमोन्दै बिबुंथि लाखिनो थाखाय जोङो मोजां मोजां आलासि लिंहरदों बेनिखायनो गाबोनथ' मोसाखावरिखौ जोंहा बाहागो होफिननो जोंहा समनि एसे आंखाल नालाय दिनैनो जों फोजोबगोन खिन्थु 12 बाजिसो जागोन जेबो नङा आरो आं बेखौल' लाब मोनदों जे जोंनि बे ओनसोलनि बा जोंनि सिलाफोथार दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि लाइमोनफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा बा बिहामजो हान्जाफ्रा फैनानै बाहागो लाफैदों आरो इयुनाव बेबायदिनो साननि प्रग्राम खालामबाय थायोबा मोजां जागोन बेखौ जोङो माने गोबांनिफ्राय जोङो माने मेसेज मोनदों जे आरो बिदिनो जोङो गोबां हरफोरनि हाबाफारियाव उन्दै उन्दै लाइमोनफ्रा गोबां सुबिदा लानायखौ नुयो जेनेबा न'निफ्राय बैसागो प्रग्रामाव फैनो होननानै लामायावनो बिथांमोना गाइदनि जानाय लोंनाय सोरखौबा लोगो हमनाय बेजों जोंनि बर'नि गोबां लाइमोनफ्रा दा माने खहा लाबोबाय थानायखौ नुदों बेखौ नोजोर बोनानै नोंथांमोना साननि हाबाफारि लानायाव जोबोद मोजां जादों बेखौबो जोंनिफ्रायबो खावलायो बेनि सायाव नोंथाङा फैबाय थानाय समाव जोंनि बे बैसागो फोरबो आफादजों नोंथाङा माबायदि समाजनि खामानि मावलांगोन फैबाय थानाय समाव आं बेखौसो खावलायो सिलाफोथार दख'रा बैसागु फोरबो बानजाय आफादनि आं एबार आफादगिरि मोनदों रायजो राजानि नारसिननायाव बा आं फैगोन इयुनावबो जायनोखि बिथांमोना जोंनि सिलाफोथार दख'रा बैसागु फोरबो आफादनि आफादगिरि बा नेहाथारि जायो बिथांमोनाबो जाहाथे साननि प्रग्राम लायो आं बेखौ खावलायो आरो मानो होनोबा साननि प्रग्रामखौ लानायनि खारनानो जाहैबाय जोंनि दा सेंग्रा फिसाफ्रा लाइमोनफ्रा न'निफ्राय ओंखारबोयो प्रग्राम नायनो थाखाय बा बैसागु फोरबोआव फैयो बेनि गेजेराव माने गोबां फेग्रा मुवा लालाबायनानै आलाय सिलायखौ जों नुनो सानो आरो आङो बे बैसागु फोरबोनि गेजेरजोंनो समाजनि रायजोनि जेसे हायो बारा इसिबां रोंगौथि गैया जेसे हायो रायजो राजाजों ज' बा जोंनि मोनफ्रोमबो माहारियारि आफादजों ज' जालायनानै जिथुनिखि जोंनि समाजनि खामानि मावनांगौ जोंहा गोबां दं फरायनाय बिथिङावनो हक दानि लाइमोन सेंग्राफ्रा जिथुनिखि माने फेग्रा मुवा बायदिसिना जालाबायनानै गफबना दं बेखौ जोङो बोखांनाय जोंनि जाथिनि हारिनि गाननाय जोमनाय हारिमु मोसानाय दामनाय देनाय आरो जिथुनिखि जोंनि गोबां जायगायावनो खाम हारिमुनि सिफुं दामनो रोङा मानो होनोबा इन्ट्रेस्ट गोसोबाबो फोरोंग्रा मानसि गैया एबार जोङो अदालगुरिनिफ्राय बाक्सानिफ्राय जोंनि बे हालामाव सिफुं दामग्रा खाम दामग्रा गोबां फोरोंग्रा लाना फैदों खिन्थु समा गुसुंखाय सोरबाया रोंबाय सोरबाया गोबाङा रोंलिया जों सानदों फैगोन बोसोरफ्राव एटलिस्ट बैसागुनि
दानथाम दानब्रैनि सिगां लाबोनानै जाहाथे बेखौ जुदि एवारनेस खालामबा गोबां जायगायाव माने रोंगोन आरो जोंनि बे बैसागु फोरबोआव बाहागो लानोबो गोबाङा माने गोरलै जागोन।